नोंथांमोना दिनै सिमेन्ट सापरि बाथौ गौथुमाव मा नोजोर आरो थांखि लानानै दिनै बेयाव दावबायफैनाय जादों? खुलुमबाय। निउस पर्टेल प्राइम 24 हेडलाइन्स आं गासैनिसिमबो आङो गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आं खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरफ्रोमबो मोनसे जिल्ला दावबायनाय हाबाफारि लाखानाय दङ आरो बे लेखायैनो बे 2020 सननि जा जिल्ला दावबायनाय हाबाफारिया थाद'नानै दङमोन जे कर'ना भाइरास COVID-19नि थाखाय आरो बेजोंनो दुलाराय बाथौ गौथुमा जिल्ला दावबायनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जादोंमोन आरो बे दोनथ'नायनि उनाव जा गभर्नमेन्टनि रुल मथे जे थांलाय फैलायखौ एसे खालामनो हासिगोन होननाय लेखायै जोङो जिल्ला दावबायनाय हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा लादों। जे जोङो बेवहाय सानथामनि हाबाफारिजों जों ओंखारबोनाय जादों जे उदालगुरि, सनितपुर, बिश्वनाथ, दिनै धेमाजिसिम दावलागि सफैबाय। जोङो जोंनि थांखियानो जाहैबाय जे जोंनि बे बोसोरारि जाखिनि मावनां हाबाफारिफोर दङ थोंजोङै जों मिरुआ फैनानै बे जायगायाव जोंनि धोरोमारिया माबायदि थासारिया दङ आरो जोंनि दैदेनगिरिफोरा माबायदि दङ, रायजो राजाफोरजों जोंनि जिल्लाफोरा माबायदि जगाजग लाखिनो हादोंना हायाखै, जोंनि धोरोमारि खामानि मावनायफोरा नैबे समाव बेसेबां जौगानो हादों, बेबायदि बाथ्राफोरखौ लानानै जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बै सिमिन बियाब बाथौ थानसालियाव जोङो जिल्लानि दैदेनगिरिजों लोगोसे बियाबनि दैदेनगिरिफोरजों जोङो गौथुमारिनि थाखाय जोङो धोरोमखौ जौगालां होनो थाखाय जों बिनि सायावनो जोङो सावरायनाय जादों। नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मा हाबाफारिफोर लागासिनो दं आथिखालाव? जोङो दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव मावनां थांखि होननानै बुङोब्ला जोङो गिबियैनो जों बुंनांगोन जे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालि गुवाहाटियाव थानाय बाथौफुरिनि जा मन्दिर थानसालि बेखौ मावफुंनो थाखाय जोङो गासै रायजो राजा बाथौआरि लोगो नांनानै बेखौ जोङो मावफुंनो होननानै जोङो सिन्था सरसा खालामदों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो 5 बोसोरनि गेजेराव जोङो बेखौ लुफुंनानै दिन्थिनो थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ थांखि लादों आरो बे ओरैबायदि थांखि लादों जा रायजो राजायानो बे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालिखौ थाइसे थाइनै होनानै बेखौ जाफुंसार खालामनो थाखाय बेखौ जोङो रायजो राजाफोरनिफ्राय बुंफोरनाय बा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय थांखि लानाय महरै बेखौ मावफुंनो होननानै आवगायबोदों। आरो जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि जा जोङो मुलुगनां धोरोम खालामनो थाखाय जोङो गभर्नमेन्टजों सावरायबाय थादों जा जोङो बाथौजिम लिरनो हानाय जोंनि गेजेराव दासिमलागै जायाखै। दा स्टेटआव जाखिनि फोरमानलाइफोराव जा जोनोम फोरमानलाइफोराव जे मोनसे कलम ओंखारदों बेयाव बाथौजिम लिरनो हानाय जाथ'नानै दङ आरो बेखौ जोङो भारतारि हिसाबै जोंबो बाथौजिम लिरनो हानाय बे प्रसेसनि खामानिया अलरेडि जाबाय थादों। आरो जोंनि गेजेराव दुलाराय बाथौ गौथुमनि जाखिनि फोसावनाय हाबाफारिजों लोगोसे रायजो राजानि गेजेराव जोङो गेवलांसार खालामनो थाखाय मोननैसो जों हाबाफारि लाबावदों फिसा फिसा जोङो जोंनि फोसावनाय हाबाफारि हिसाबै जों फिसा फिसा लग' बानायनो नागिरदों। जेरैबायदि जोङो जों गासैनिबो न'खराव जे गारि मथर जाबाय बिनि लकेट बानायनाय, बाथौनि सिम्बल होनानै जोंनि गस्लाखौबो जों बाथौआरि हिसाबै डिजाइन खालामनाय, बेबायदि जोंनि गेजेराव गोबां खामानि मावनो गोनां दङ। बेफोरखौ जोङो जिल्ला बा मिरुआव सावरायनानै जोङो फोसावनायनि हाबाफारिफोरखौ जों मावफुंलांनो थाखाय जों थांखि लानाय जादों। आरो दिनैसिम बाथौ धोरोमा आसामनि अनगायै मा जायगाफ्राव गोसारनानै दङ? आसामनि बाहेराव बाथौ धोरोमा गोसारनानै दं होनना बुङोब्ला जोङो थोंजोङै जोङो नेपालखौ होननानै बुंजागोन, बेनि उनाव वेस्ट बेंगल, बेनिफ्राव जोङो दा दिल्ली, वेस्ट बेंगल आरो बिथिं त्रिपुरा, अरुणाचल, मेघालय, बे दा गोदानै बेंगालराव जादों, बेबायदि जोंनि छत्तीसगढ़आव जादों। दा बेबायदि इउनिभारसिटि लेभेलावबो दा जोंनि बाथौ धोरोमनि मावनाय बे गोसारलांदों आरो बे दुलाराय बाथौ गौथुमनि मावनाय एबा नोजोरजों नाहरनानै बे बाथौ धोरोमनि
हाबाफारि बा मावनायखौ गनायनानै लादों आरो बेजोंनो लोगोसे जे गुबुनारि धोरोमफोराव थांनाय जा संकरि मिसनारि अनुकुल बेफोराव थांनाय जोंनि बर' माहारिफोराबो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मावनाय बा जोंनि बाथौ धोरोमखौ अनसायफिननानै लाबोदों आरो बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे तिनसुकिया सनितपुर बायदि ओनसोलाव बे जोंनि धोरोमखौ गनायफिननानै गुदि धोरोमाव फैफिननाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो अनसायनानै लादों बर' माहारिया। नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दावबायना फैनानै दिनै सिमेन्ट बियाबनि बाथौ थानसालिसिम सफैबाय। बे बेलायाव नोंथाङा दावबायनानै मोनबोनाय जा एक्सपिरियेन्स बेफोरनि सोमोन्दै नोंथाङा फोरमायगोन। गिबियावनो खुलुमनाय थाबाय। नोंथाङा बुंनाय बायदि जों दिनै गोबां हाबाफारि लानानै जिल्ला गौथुमनिफ्राय जिल्ला वाइजआव जों दावबायनाय हाबाफारि लाबोदोंमोन आरो दिनै फैयै फैयै सानथाम हाबाफारि जाबाय। बे सानथाम हाबाफारियाव जोङो जा जिल्लायाव हाबबोदोंमोन जों गोबाङैनो रायजोनि बा जिल्लानिफ्राय मदद मोनदों आरो बिथांमोना बे दावबायनाय हाबाफारियाव जोबोद बाख्नायदों आरो नांगौबायदि बुंफ्रुदना होनाय बे बिथांखिफोरखौ बिथांमोना आजावनानै बिथांमोना गोबां मदद होनो थाखाय जोंखौ रादाय होदों आरो बै हिसाबैनो जोङो बयबो खौसे जानानै जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो जानजि खाफ्रानायनि मोनसे बिथांखि लानाय जाहैबाय आरोखि। नोंथांमोना मा जायगाफोराव बेरायनायनि जा बे थांखिखौ लानाय जादों? दा जोङो सारा आसाम माने भारतबर्सआवनो जोंहा बाथौआरि दङ। बै हिसाबै जों दिनै मोनथाम ब्लकआव राननाय जादों। बे ब्लक मोनथामा जाबाय सोनाब आरो गेजेर आरो जोंहा गोजौ। दिनै जोङो गिबियावनो दावबायनाय हाबाफारिया जोंनि गोजौ आसामाव जों दिनै फैनानै जे सिमां साफ्राव नुजाफैदों। बिनि उनाव जोङो गेजेर खलाब डिब्रुगड़ शिबसागर बा तिनिसुकिया बेफोरबायदि जायगायाव जों बेरायहैगोन बा दावबायगोन। बिनि उनाव जोङो सोनाब गाले क'क्राझार बिजनि चिरां गसाइगाव बेफोरबायदियाव जोङो दावबायगोन। बिनि उनाव जोङो आसामनि बाहेरायाव थानाय जिবিলাক रायजोआव दङ बेफोरावबो जों दावबायगोन आरो हादोरावबो दावबायगोन। बेनो जोंनि गुबै थांखि। जों बिबायदि रानना लादों आरो दावबायनाय हाबाफारिखौ।